알려. 오카야 빨리 하든 매네서 오자오르. 라파치 beri boring mending matu. Nunga maludu milahani yaune. Kang desi kenali ange palni. Bibadi uka zau piba ange. Maba tabai tinge. Ala sisap tinge se. Bisi balubai kaye. Ange dusun urin babaludu milano tange nagi kadengli palni. Bidari ada present sarjan breakup zalabai hendiya. Nongmarguna nongmaraba ang sunu thangno hendiya mate thangno nani bonus thadengli rukora thangnaंगौ मोनलै. बाथ्राथ' खसाना मिसाखे मै हुदिबलै जाबा लागं मा होनो बेखौ लाक्सिम जिखिजाया माबा आरो सोंनो थांनांगौमोन आरोलै. लुदुमिलाहानियाव बिबारि मोननि ब्रेकआप जानाय खबरखौ मोजाङै खबरखौनो लाना फैग्रोनोसै र' आङो. नंमारगौना नंमाराथाय मोजाङै खबर लाथारहैनोसै आङो. आयु लाफाथियाबो नों बेयावसो दंफैयो आंनि रुमाव. आङो बेगखौनो नागिरगासिनो नोंखौ. नों आरो आंनि रुमावसो फैना दङो. औहाय बालनि अखा ज्राव ज्राव फैनायखाय बेसेबा बरिं मोनदोंलै आङो. आं गामि गिदिंथिंनोसो लुगैदों. थौना नङाबा पुचुकु थांनोबा आंजों लुदुमिलानाव थौ पुचुकु. थै एसेबां अखा ज्राव ज्राव हानायावबो गामि थाबायथिंनो थाङो आरो सोरबा. आयौ आंगिराय अखा हानायावनोथ' थाबायथिंनो थांनांगौ आरो नोङो बै सान्दुं गोसायाव थाबायथिंनो थांनांगौ आरो गोलोमसावजोबनायाव. थै थाङालै आङो. आंहा आरामसे कम्बल जोमनानै न'आवनो उन्दुना थागोन. थेवब्लाबो आङो बिदि अखा ज्राव ज्राव हानायाव बोरावबो थाबायना थाङालै थाबायनो थाङा. बाल गथ' थाङा आरोलै. आंहालाय मा दं मा खर' अरजादों. आङो हारसिं थांगोन आरोलै. थाङारोलै बालनि मानोथ' लिंलाबायो होनबालाय. पुचुकु नों खिन्थु बाराद्राय खुगा नांग्रा जादों दे गथ' फिसा. आइ लाफाथि आइ पुचुकु नै ओंखामा जाफैदो. ओंखाम खुरबाय आङो. ओंखामा मोनबायानो आयै. र' होमबा थांगासिनो र'. आयै मा मैगंलै? नै आलु आरो मुला एवदों आइ. मायो आलु आरो मुला? दाबायसायावलाय सोरनो मा खर'आ मुला जायो? बालनि जोंनाल'सो जायो खोना. जाया आङो बालनि नोंसोरनो जागोरनायालागै. जाबा जाहाय जायाबा था. लाफाथिसो आङो लाफाथिखौ सोरबा मुला ओंख्रि जानो समायो नामा? आंहा आखायाव फैसा दंखायो. आंहा दखानाव चावमिन जाहैनोसै. बे न'आव खाथिया मैगंजों सोरबा सैमायासो जागोन दे ओंखाम. आब' माथो दिनै अखायानो हागालालै. ओंखाम संनो जासिगोनानो. दाथ' बना एसेल'सोलै. ओंखामानो मोनस्लाबनाय नङा माथो आब'. अखायाबो दाहालागै हागाला. दा मा जागोन आब'? आब'मोन मा ओंखाम संला नामा? ओंखाम उखैसोबाय. ओंखाम माजों संनो दा ओंखामखौनो? बनानो एसेल'सो. नों मैया खननायानो. आयु नोंसोरो खनहैबावासै होनबा? आयु बोरै खनहैनो बनखौलाय? मैया अखा हाना होनायालाय मैया हानायनिफ्रायनो दिनैहालागै हागायाखै. होनबालाय दा मा जागोन? मा बिदिनो जोङो रानना थानांगोन नामा सानसेया? मा सानसे? अखाया जुदि हागायाबा सप्तासेहालागै जुदि हागायाबा दा मा जागोन? जोंफोर अबाव ओंखाम मोनजानो? भगबान इसोरासो मिथिसिगौ आरो. जोंबा दा अखाया हागायाबा मा मोनजागोन मा जाना थागोन? मैया आङो एसे खननायजोंनो संहैयाखै मानो ओंखामखौ?
खिजानिबा ओंखाम गोजां मोननोबो हानाय ना बोथिसे मोनजाबानो जागोन दे। हाबे थनैसोल' बनजोंलाय बोरै ओंखाम मोननाय नङा खोनालै ओंखामा गोथांसो जागोन बे। गोथांबाबो जानांसिगोन आरो उखैनायावलाय माथो खालायबावनो मोनगोन नालाय बे आधाबो मोननाय नङालै ओंखामा थांनाय थेवब्लाबो संहैनाय गोथांबाबो जागोन दे उखैनाया हाथारला आंनिया। गोथांद्राय जाबालाय बोरै जानो हानो देनाय ओंखामखौलाय? आं जागोन दे आं जानो हायो आं हाथालालै आरो फैसाफोर दङबा हरलै 10 थाखासो नङाबा आं दखानाव मेथाइ जाहैनोसै हरलै आब'। गैया फैसा थाइसे गैखाया आंनि आखायाव। आंनावबो गैया दै नोंसोर सहैयाबा आंनो सहैनोसैलै ओंखामखौ आङो हाथारला। र' सङैनि र' गोथां जाबाबो जानांगोन खिन्थु नोङो। जागोन होनना बुंखादोंना आङो जाखागोनानो आरो। थौनाय मोस्रोम सिङाव आयु अरानो गैला माथो बनानो थरसेबो गैला माथो दा मा जागोन ओंखामानो इसेबो मोननोनो हायासै माथो आधाबो मोननो हायासै माने मोनस्लाबनो हायासै इसेबो दा मा जागोन इसे मोनबाबो बेलेग बाथ्रामोन दाथ' इसेबो मोनाखैलै दा बेखौथ' जानोनो हानाय नङा माइरं हैनो दङ सासे आरो ओंखाम उखैनानै थानो हाला दा माखौ जाना थागोन बियो ओंखामा मोनबायना आब' जानो हानाय जाबायना जायाखै? आङो दहायनो बुंदोंमोन ना ओंखामा इसेबो मोननाय नङा होननानै गोथां जाजोबगोन होननानै दा जा गोथांखौनो जा जेबोआनो मोनाखै इसे मोनबाबो बेलेग बाथ्रामोन इसेबो मोनाखै ओंखामानो इसेबो मोनाखै इसेबाबो मोननांगौमोन माथो दा आंलाय माखौ जानांगौ जाखो जानो हागोन खोना नोङो नायाखै मानो आयु नंमारगौ माथो ओंखामानो इसेबो मोनाखै माइरं हैनो दङ होनबालाय बाथ्रा बुंबाबो बुजि मोना माथो बिनि सायावसो जोङो बेखिनि बनखौ साहा फुदुंनानै लोंबाबो जागौमोन होनबाना इसेबाबो उदै बुंगौमोन खोना मा ओंखामा इसेबो मोनमारासै नामा ओहोलै मोस्रोम आब' इसेबो मोनासै ओंखामा माइरं हैनो दङ इसे मोनबाबो आङो जानो हागौमोन इसेबो मोनासै हा थालिर बिलाइफोराबो गांसेबो गैया होमबा थालिर बिलाइ गोरानफोरा गैया ओइ टिल्लु नोङो मैया मानो थालिर बिलाइ गोरानखौ मानो लाबासै दा खिजानि एसे मोननोबो हानायमोन ना मानो लाबासै नोङो लानांगौ बन गैयाबाबो बै थालिर बिलाइ गोरानफोरजों मोनगौमोन खोना बै गय दुनायखंफोरखौ लाबोनांगौ नोङो खननानै आं दि दा लाबोनोनो बावबायना मानो बावनांगौ नोङो मैयानो बुंखाना दोनखादों आरो जोंफोर थाङाबाबो जाया जोंबो नोंखौ एसेबां मोजाङै बुंलांखादों मानो लाबासै दा रानना था औथ' लाबोनांगौ दा अखायाबो हागाथाराखै दाबा आरो मालासिम फैगोन अखाया औथ' आरो अखायानो दाबो हागाला औलै आंनिनो गोरोन्थि जाबाय फटक दङमोन बै थालिर बिलाइ गोरानफोरा गय दुनायखंफोरा आंनो लाबोआसै दा रानना था गोजांसोबाय अखायाबो जा गोसा हाखादों नै आरो बाराबो जा गोसा फैखादों आरो बेसेबा गोजांखाबाय आंखौ आरामसे उन्दुना थानोसैलाय जाखांबाय लोंखांबाय आरामसे कम्बल सिङाव हाबना थानोसै मबाइल नायबाय थानोसै बेसरखिनिखौ जेन थेनै थिखोना दोननो हादों दे बेनिखायनो गोसोखौबो स्रां मोनलायदों आंहा आइलो दमे ओंखामखौ जाबायना जायाखै नोङो खुरना दोनदों दे आङो जाबाय आङो नै उन्दुनो फैबाय अ दे उन्दुना था लुतुमि मा खालायदोंलै पाननि सोरलै एसेबां अखा बोथोरावबो सोर फैखो आयु रुख'रा बोरै उन्दुना थादों नायनाय ए लाफाथि आब'सो माथो फै जिरायफै माखौथो उन्दुनो ओंखारनाय उन्दुलायदों दि गोलाव जालायना अखा बोथोर माथो खालायबावनो उन्दुना थायाबा बेनिखायनो एसे गोलाव जाहांदोंमोन आरो दाथ' जेबो खामानिबो गैथ'वा जाबाय लोंबाय आरामसे उन्दुना थानोसै मबाइल नायनोसै आङो आरो
बिदि अखा बोथोराव माबा न'आव थानो सुखुथारा आं गामि थाबायथिंनोसो लुगैयो बालि बेनिखायनो नोंसानाव फैबाय आरो दे जेबो नङा दे आं नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनि लुदुमि बिबारिमोननि बाथ्राया सैथोमार नामालै बिबारिमोननि बाथ्रा माने बिसोरो जोंहानाव बेसर फुदोंमोनथ' आरो नोंसानावबो फुनो होगोन नामा नोम्फा खर' होनना बुं बालि बे बेसर फुनाय बाथ्राखौ रायज्लायनो फैयाखै माथो आङो होमबालाय माखौथ' माबालै लुदुमि बै बिबारिनि बयफ्रेन्डआ माथो बिबारिखौ ब्रेकआप होबायनो बाथ्राया नंमारगौना नंमाराहाय माबा गारनायालाय गारनाय होनदों माथो माने बिबारिनि बयफ्रेन्डआ माने ब्रेकआप होमारबाय आरो न बाथ्राया तारमाने सैथोमार माथो दाख्लैयो बिबारिया होनदों बयफ्रेन्डआ ब्रेकआप होबाय होननानै बिनि नाम्बारखौ मालाय गासैखौबो ब्लक खालायना दोनजोबदोंनो